jangan maya. Hei bयबो रंजानायनि दिनालाय जोबोर दा गोजान जोब्बाय आंजों लोगोसे रंजाफानांगोन बाथ्राखौ बुंगोन आं सिरि सिरि बैसागु जाखाया नोंथांमोना सिरि सिरि बैसागु जायो नामा जाखाया रावबो अब्ला आंजों रंजाफानो रेडि दा आरो रंजाफानो रेडि दा अके थेंक इउ दा दिनैनि बे बड'फा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि हारिमु मोनाबिलियाव नोंथांमोननि बे ओनसोलाव दान्दिसे सम नुजाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि साफ्रोमनिसिमबो जोबोद गोजोननायखौ बावबाय आरो आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो आलो गोजोनै न'खर खुंलांनो हाथों आरो मोजाङै रायजो जालांनो हाथों आरो जों बयबो सुबुं माहारिया अनलायनानै बे बर' संसाराव थांना थानो हाथों बेखौनो आंनि सिगाङाव आर'ज गाबो जे खनसे जय बैसागु बोथोरनि आरो दिन्थिनाय बेफोरबायदि माने जों सानैखौ नायनाय रायजोफोरनि एसे सानैबो एखे नुवा नुयोना एसे आं बेखौ बिदा महरैनो गाबज्रियो आरो जेब्लानो क'क्राझार थाङो अब्लानो आदाया आंनो खबर हरो आरो सम जायोब्ला जों लोगोबो मोनलायखायो आरो बेबायदिनो जों बयबो आसा खालामो दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबोजों लोगोसे खुंफुंजानाय नैबे हारिमु मोनाबिलियाव जों बयबो रंजाफानांगौ आरो बेफोरबायदि समाव फैबाय थाया नङा रायजोफोर दे जेखिजाया जायगा रंजाफानो एसे खाथियाव फैदो दे आंजों लोगोसे रंजाफानोबा साइडआवहाय एसे मोसानोसै ज'नो ना जाहाथे जोंनि बे हारिमु मोनाबिलिया समायना मोनसे गाब महर जानानै आं नोंथांमोननि गेजेराव गालांनो सानो आरो जौस्राङाव आंजों लोगोसे मोसाफैफानो हागोन सानै साथामसो लेंहरनानै Hello. Hello.